दो दो उन्दुलांगासिनो दङमोन। हर गेजेराव हरखाबैनो फिसाइया सिरि मोनबाय आरो दसेनि उनावनो बियो गावनि फेसबुकनिफ्राय मोनसे नटिफिकेसन खोनाबाय। मबाइलखौ हानहरबाय आरो बियो खेवबाय आरो नायबाय। सासे आइजो, जाय बे आइजोखौ बियो सिनाया, बिनिफ्राय फ्रेन्ड रिक्वेस्ट खालामनायखौ नुबाय। सानस्लाबा हसिया मोजाङैनो सिन्ता खालामाजासे नैबे हौवाया मा खालामबाय, बै आइजोनि फ्रेन्ड रिक्वेस्ट खालामहरनायखौ बियो एक्सेप्ट खालामबाय आरो दसेनि उनाव बियो लिरहरबाय, मा जों सानैजों सिनायलायगौ नामा? आरो बै आइजोआबो बिनो लिरहरफिनबाय, औ, जों सानैजों मोजाङैनो सिनायलायगौ, नाथाय गोबाव बोसोर जाबाय। आरो आइजोआ लिरहरफिनबावबाय, आं खोनादों नोङो हाबा जाबाय होननानै। नों हाबा जाब्लाबो आं नोंखौ गोसो गोरबो सिंनिफ्राय ओरैबादि मोजां मोनो, आं नोंखौ जोबोद अनो। आरो बेबादि समावहाय बे मेसेजखौ फरायखांनानै नैबे हौवाया गोसोखांबाय, बै आइजोसो, गोबाव बोसोर जाबाय। बिनि फट'खौ मबाइलाव मोजाङै नायबाय आरो मबाइलखौ साइडआव दोनहरबाय आरो बियो गावनि हिन्जावनि फारसे नाहरबाय। ओरैबादि गोजोनै, सान्थियै, गोथौयै हांमा सुरै सुरै बियो उन्दुलांगासिनो दङ। आरो बेबादि समावनो नैबे हौवाया, फिसाइया गोसोजों गोसो सानबाय, आयौ, आंनि हिन्जावा सानसे थाल्ला ओरैबादि खामानि मावख्रुबनानै बियो ओरैबादि मेंनानै उन्दुलांगासिनो दङ। आरो बेबादि समावनो सानबावबाय बियो, आंनि हिन्जावनि न'खरा ओरैबादि मोजां सनानि न'खर। बिफाया आंनि हिन्जावखौ ओरैबादि अनोमोन, जेखौनो बियो बेखौनो बियो होजोबोमोन। जेनिबो आंखाल गैया, थाखानि फैसानि जेनिबो आंखाल गैया। आरो बिनि बिमायाबो फिसाजोखौ ओरैबादि अनोमोन, नायोमोन, जोथोन लायोमोन। आरो बिदायाबो बेखौ ओरैबादि अनो आरो रैखाथि होयोमोन। आरो बिनानावमोन, फंबायमोनाबो ओरैबादि खुसि, बिसोरो रंजायोमोन, खेला गेलेयोमोन, खारला खारसि खालामोमोन बै समावहाय जेब्ला आंनि हिन्जावा न'आव दङमोन। बेबादि सनानि न'खरखौ बिमाखौ, बिफाखौ, बिदाखौ, जानांगौ बिब'खौ, नङाब्ला फंबाय बिनानावमोनखौ, जाथि खुरमाखौ गासैखौबो नागारजोबनानै आंनि न'आव फैबाय। आंनि अनसुलि आंगो हिन्जाव जाफैबाय। दा बेफोरखौ बियो बिथ्रि बिथ्रि सानखांजोब्बाय आरो बियो मा खालामबाय, दसेनि उनाव मबाइलखौ हानफिननानै बै आइजो रिक्वेस्ट खालामहरनाय, एक्सेप्ट खालामनाय मानाय बे फेसबुकखौ बियो मा खालामबाय, गिदिर आल्फाबेटै बियो लिरबाय, BLOCK, ब्लक। बे आइजोनि आइडि नाम्बारखौ बियो होथेनानै दोनबाय। बियो ओरैबादि सानबाय, सासे आइजोआ जोंनि बे मोजां संसार जानायखौ नस्थ' खालामनो हाया। मानो होननानै बुङोब्ला जों सानैजों मोजाङैनो जुलि जाबाय आरो आंनि हिन्जावहा गिदिर मिजिं दङ, सिमां दङ। जोङो मोजाङैनो
संसारखौ जालांनो हायो आरो मोजां न'खरखौ दाखांनो हानाय बायदि आङो दा गोरलै गथ' नंला, गाजेला सेंग्रा नंला, आं सासे मानसि जाबाय। बै समाव हाबायाव समायखेरा लानायखौ आङो दोननांगोन। आंनि हिन्जावखौ आंखौबादि अननांगोन, मान होनांगोन, सन्मान होनांगोन आरो बेखौ आं रैखाथि खालामनांगोन। बेनो माखौनो नांगौ आं बिनोनो होनांगोन। दा बेफोरबादि नाना रोखोमनि सानजोब्बाय बियो आरो बियो गावनि हिन्जावनि फारसे नाहरबावनानै बिराद अनखांबाय। दा बेनि बिसय आंनि अनजाग्रा लोगोफोर, जों बाइबेलावबो रोखा रोखा हिन्जावखौ माबादि अननांगौ, माबादि सन्मान होनांगौ आरो फिसायखौबो माबादि अननांगौ, माबादि सन्मान होनांगौ, रोखोम रोखोमनि जोङो बाइबेलाव मोननो हायो। आं दिनै मोनसेल' पद फरायथिनानै होनो सानदों। बेनो जाबाय गोथार पाउलुसनि लाइजामनिफ्राय कल'सियारिफोरनो लिरहरनाय बे लाइजामनिफ्राय आं फरायथिनानै होनो सानदों। बेनो जाबाय 3 बालाब 19 सिरियाव मोननो हायो। अन्नानै खोनासंदो। फिसायफोर, नोंसोरनि बिसिफोरखौ अन आरो बिसोरखौ माब्लाबाबो गोब्राबै दाबाहाय होननानै बुङो। गोब्राबै बाहायनो नाङा। अननायजों लोगोबादि सानैजों मोनसे जानानैहाय मा खालामनांगोन? मोजां संसारखौ, न'खरखौ खांनांगोन। दा जुदि बेबादि जाथाया नोंथांमोननि जिउआवबो फैयोब्ला, सोरबाफोर फ्रेन्ड रिकुवेस्ट खालामहरनाय, नङाब्ला सोरबाफोर आइजोफोर बेफोरबादि मोजां न'खर दाखांनायाव, संसार जाफुनायाव जुदि सोरबाफोर डिस्टार्ब खालामहरोब्ला, बेफोरखौ नैबे मानसि बादि जों जानांगोन, ब्लक खालामनांगोन आरो गावनि हिन्जावनिथिङै नोजोरखौ होनांगोन, अननांगोन, रेसपेक्ट होनांगोन, मान होनांगोन, सन्मानखौ होनांगोन। दा बेबादि खालामोब्लासो मोजां संसार, मोजां न'खरखौ दाखांलांनो हागोन। दा बेनिखायनो आंनि लोगोफोर, फैदो बे भिडिअखौ मोजां मोनबायब्ला लोगोफोरनोबो एसे शेयारिं खालामहरदो। बिसोरबो मोनथिथोंसै, बुजिथोंसै आरो कमेन्ट बक्सआवबो लिरनानै हरदो। जेब्ला हामबायसै आरो खेबसेबाव हामबायसै, गोजोन्थों, खुलुमबाय, गोजोन हर।